दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पथालिकुसि बियाबनि जा बिर सिलागां बसुमतारी बे मिनि स्टेडियामाव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय जादोंमोन आरो बेवहाय दिनै जोबथा सानाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बिथांखौ जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों साबायखर बावहरदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै बेखेवगिरि आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैयो। रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारी बिथाङाबो बाहागो लाफैयो आरो बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङाबो बाहागो लायो। बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमनि दिनैनि बे गेवलां मेलाव धोरोमारि बिथिङाव जों आलासि महरै हांख्रायदोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनिनो आखान्थि आफादगिरि बसन्त स्वरगियारि। जों गिबि गिबियावनो बयनिसिमबो दिनैनि समाव जोङो साबायखर बावग्रोनांगोन मानव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दिनै गेवलां मेलनि गेजेरजों बाथौ धोरोमनि सायाव गोबां बेखेवनानै होलांदों, मोनफा मोनफा बिजिरथि होलांदों। बर'नि गुबै धोरोम, गोजामसिन धोरोम आरो बियो दिनै बर' माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हादों आरो बेनि थाखायनो दिनै आसाम गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै धोरोमारि बिथिङाव नोजोर होनो गोनां बाध्य जादों आरो जों बेखौ फोथांना लाखिनांगौआ जोंनिबो गोनांथि दं। आरो बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंलांबावदों। दिनैनि बे धोरोम बिथिङाव आरो बर' हारिखौ खौसे खालामनानै लाखिनो हानाय आरो जोंनि धोरोम बारस्लायबाय थानाय जाहाथे जोंनि थानसालिफोरनि गोनांथि दङ। जोंनि गेजेराव सिबिनाया दिनै मोजांसिन जानांगोन, खौसेथियाव फैनांगोन। बेनि थाखाय मोनथाम जायगायाव गिदिर गिदिर मोनसे आसनिबो बिथाङा फोसावलांदों। गाहायै चिरां जिल्लानि जा काजलगाव बाथौ थानसालि हेरिटेज सेन्टार होननाय मोनसे जायगाखौ बेहाय 5 कोटि थाखा घोषणा खालामदों। गरायस्वराव दौरि ट्रेनिं सेन्टारनि 22 बिघा हायाव बेहायबो 5 कोटि थाखा बेहाय घोषणा होलांदों आरो दुलाराय बाथौ गौथुमनिनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार घरामारि बेवहायबो 5 कोटि थाखा बेवहायबो घोषणा होलांदों। जों गमामायैनो दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों साबायखर बावनांगोन आरो बेजोंनो लोगोसे आसामाव थानाय आरो 5 लाख राङै जा आरोबाव जोङो साननैसोनि भितरावनो 100 बाथौ थानसालिखौ जों खालामनानै हरनाय जागोन आरो बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्राफोरखौ बुंबावदों। इयारलि मोनसे जा राङारि अनसुंथाइ 50 लाखनि बाथ्राखौबो दिनै आरो खेबसेबाव रायखांबावदों। गमामायैनो दिनैनि समाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बाथौ धोरोमनि बे गेवलां मेलाव फैनानै जोंनो सुबुरुनजों लोगोसे जोंखौ जौगाहोनायनि, जों बाथौ सिबियारिफोरखौ गेरेमसा खालामनाय, जों मोजाङै आर'ज खालामनो हानाय, मुलुगनां खालामनो हानाय आरो दाखालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंफोरलांदोंमोन। बे बाथ्राखौबो दिनै रायखांफिनदों। मानो होनबा दिनै बिश्व दरबाराव दिनै लांहोनांगौआ जोंनिबो दायित्व दं होननानै दिनै आसामनि सिएम बिथाङा फोसावदों आरो बुंदों आरो अरायसम जोङो मदद होबाय थागोन। आरो दिनै मोनसे मोजां बाथ्राखौ बिथाङा बुंबावलांदों दि आसामनि बे जनता भबनाव थानाय सिएम क्वार्टाराव जोंनो बाथौ थानसालि लुनाय जाथों बा बाथौ थानसालिखौ जोंनि सिएम क्वार्टारावबो लुनांगौ होननानै बिथाङा जोंजों सावरायनानै दिनै बैसागोनि सिगाङावनो बेखौ लुफुंनाय जाथों होननानै बिथाङा जोंनो बुंदों आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे सप्ताहनि गेजेरावनो थांनाय जाथों होननानै बुंदों। आरो मोनसे गोजौथार खौराङा बेनोबाव जे दिल्लीयाव दिनै नामघर लुनो थाखाय बिथांमोना दरका ओनसोलाव हा मोनबाय होननानै बुंदों। बेवहाय बाथौ थानसालिखौबो बेहाय लुफादेरनाय जाथों आरो जोङो बेनि खामानिखौ मावगोन। दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनानै बेखौ जों दावगाहोगोन होननानै मावफुंगोन होननानै बिथाङा गोबां बाथ्राखौ बुंलांदों। जोङो दिनैनि समाव गोजोननाय मोन्दों
जों साबायखर बावनांगोन। दिनैनि समाव गमामायैनो दिनै गोबां बेस्थ'तानि गेजेरजोंबो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि धोरोमारि बे सावराय मेलाव फैनानै गोबां बाथ्राफोरखौ जोंनो होबाय आरो बिथाङा खम समनि गेजेरावनो जोंनि थानसालि खुलुमनायजों लोगोसे आर'जआव बाहागो लानायनि गेजेरजों दिनै जों गमामायैनो गौरब अनुभब खालामदों। जोङो बिराद जोंनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद माइनाव आफाद गोख्रोंसिन खामानि मावनो थाखाय जोंखौ खावलायलांदों बिथाङा दानि ओंखाम जानायनि बे हाबाफारियाव गोबां बाथ्राखौ बुंदों। जों अरायसम जोङो धोरोमखौ हमथाना लाखिनांगौब्ला जोंनि गेजेराव खौसेथिखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा अरायसम लाबोनांगोन आरो बर' हारिखौ दिनै राव हारिमु आसार खान्थि बेनि गेजेराव फोथांनानै लाखिगोन। बे दुलाराय बाथौ गौथुमनि सायावनो दिनै बर' हारिनि गेरेमसा बाथौ धोरोमखौ जा सिमां दङ बेखौ गेरेमसा खालामनो थाखाय दायित्व लानानै खामानि मावलांनो थाखाय खावलायलांदों। बे धोरोम दङब्ला बाथौ धोरोमखौ बिदा बाख्नायनांगोन। नाथाय दिनै बर'नि गेजेराव सिबिनांगौ बाथौखौ नाथाय गुबुन गुबुन धोरोमखौ लानानैसो दिनै एरगाबाय थादों बिथांमोननि खावलायनाय। दा बेखौनो मानव गेदेर सिएमआ बेखौनो खावलायनाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव आरो गोबां दायित्व फैबाय जे बे दायित्वआ दिनै मोनसे लेभेल नंला। दिनै आसामाव थानाय आरो आसामनि बायजोआव थानाय बर' हारिखौ खौसे खालामनांगौनि दिनै बाथौ धोरोमखौ सिबिनायनि गेजेरावबो गोबां गौथुमारि बिथिङाव सेरखाय बेरखाय जानायखौ नुदों। बेखौ नोजोर होनानै दिनैबो जोङो भारबेलि जोङो सावरायनायाव मोनसे बाथ्राया ओंखारदों, आमखाया फैयाखै नामा? आमखाया फैयाखै, बेसेबां मानसि दंबावो? दा जोङो रावनिबो मुं मख'नो सानाखै, जों बयबो मिथिगौ। जों बुंदों गामि दरथाम दरब्रैया दङ आरो बेजोंनो बिथाङा गाव जेसेबांसिन हायो बिदिनो थागोन। नाथाय दिनै बाथौ सिबियारि बिथांमोनाबो दिनै बै गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो जायफोरा दिनै धोरोमखौ लानानै जायफोरा आफादफोर सृष्टि खालामदोंमोन बिथांमोनाबो दिनै क'र्डिनेशन टीमनि गेजेरजों दिनै मोनसे फोरमान जादों जे गासैबो फैनानै दिनै रायजोनि गेजेराव सिनायथि मोन्दों। बाथौ धोरोमा दिनैनि समाव खौसे जाबाय आरो खौसेयै दिनैनि समाव जोङो मावफुंलांनांगौ आरो बाथौ जिमखौ जोङो दिनै मोननांगौनि आरो जोङो दिनै नेसनेल लेभेलाव हलिडे मोननांगौनि थाखाय जों खामानि मावमारनांगौ दं होननानै दिनै खौसे दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जों बियो फोरमान जादों आरो रायजो राजा बिथांमोना दिनै हमदांनो हादों गमामायैनो जों खौसे जायोब्ला जों मा सरखारनिफ्रायबो जों राङारि अनसुंथाइ मोननो हायो। बे गमामायैनो जोंनि गेजेराव जोङो फोरमान जादों आरो बियो रोखा।